खुलुमखा पयला न जत त्रिपुरा हास्तेनि ताखुक बुखुक संना बेलाखेन हामबाय माया फर नरकनि आसुक जरातै सपोर्ट टीवी प्रोडक्शन न रिमा बागै अ सपोर्ट नि बागै न टीवी प्रोडक्शन नक नि बागै ते कायसा काहाम कोक्तमा तुबि फाइका अबो हंके माजरा साबोनि तके तेसा नरंग न फुनुंगना थांगै टंगो स्पेशल बिशिकताल न रगै 1 जानुवारी बाय 2 जानुवारी 2023 बिशिनि हंके थाई हंका हंके खुमुलुंगनि नुआई हॉल नगो फर्स्ट शो चेंगनाय 12टा नि सिमी 2टा सेकेंड शो हंका हंके 3टा नि सिमी 5टा थर्ड शो हंके 6टा नि सिमी 8टा टिकेट नि रांगमारी हंके ओनली 50 रुपीस नगो आचुगी तंगयाकारी जतनो कारियाकारी फाइदि जतनो नाइलाइनाय खुमुलुंगनि नुआई हॉल नगो माजरा साबोनि तके हंके नरक ऑन द स्पॉट बो ऑफलाइन नरक टिकेट नावि मानो हंके ऑनलाइन बो नरक जीपे नि थ्रू तै नरक टिकेट बुकिंग खालायनाय मानो हामबाय।